नै जोंना आसोला बाइकआव बेरायनो मोनैया गोबाव जानायखाय एकदम माबादि जिरायदों नायदो एकदम मानसि बायदि फेन्दा फुवारलायनानै थांसै अबहाय थांनो चाइना दिल्ली गुवाहाटि सहराव बेरायहैनोसै जोंहा नायदो नै आथिं फुवारलायनाय गुवाहाटि सहराव बेरायहैनोसै रेक्स टप स्पिडा बेसेबां थागोन 150 ना 60 नै जोंना राइडारा 150 टप स्पिडाव सालायगोननो बाइकखौहाय हनै राइडारा नुबाय लान्जायखौ हनै गिसिब सिबनानै सिटखौ साफा खालामनानै होग्रोखाबाय बेलाय एक्टरानो एक्टर र' ससमा गानबावनोसै दा नैबे ससमाखौबो गानबावनोसै एक्टरनो र' एक्टर र' बाबा र'